दिनैहाय जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि गोदान मावफुं आफादखौ दानायाव जोंहा जा आद्रा खामानि थादों बे आद्रा थानाय खामानिखौ मावफुंनो होननानै जोङो जोंनि संबिधानाव थानाय बादि बेखौ नायनानै जोङो मोनसे थिरांथायाव फैबाय। थिरांथायाव फैनायाव जों बेखौनो बुंबाय जे जोङो संबिधान मथयै दिनैनिफ्राय माखासे दिननि उनाव 22 फेब्रुवारि दिनाव जोङो बेखौ गोदानै फसंफिननानै बे थालांनाय बे आद्रा खामानिखौ मावफुंनो थाखाय जोङो डेलिगेटफोरखौ आरो लेंहरफिननानै बेयाव जोङो सावरायनोसै आरो जोंनि जेसेबां मावनांगौ हाबा बेखौ मावफुंनानै होनोसै। जिहेतु आफादगिरि सायख'नाय आद्रा जानानै थादों बे खामानिनि जागोन। औ बेयाव आद्रा थादों। आद्रा थानायाथ' जेन'बा जोंथ' मावलांनो सानदोंमोन खिन्थु बबे समाव मा समस्या फैयो बेखौ जों रावबो बुंनो हाया, आनप्रेडिक्टेबल। बे समाव एसे दावराव दावसि जाबाय। बे दावराव दावसिनि गेजेराव मतानैक्यनि गेजेराव माबा मोनसे आफादखौ दानाया थिग जानाय नङा होननानै आङो जिहेतु बे समाव आं आफादखौ खुंगासिनो दंमोन बेनिफ्राय आङो बे आफादखौ दोनथ'नाय जादों, एडजर्न खालामनाय जादों आरोखि। बबे जायगायाव लानाय जादों? लानाया जोङो अदालगुरियाव लागोन। अदालगुरिनि मोनसे मोजां पाब्लिक न'ब्लाङाव लागोन 11टासो समाव फुंनि बाहागोआव। आफादगिरि सायख'नायाबो बे दिनखालिनो जागोन? बे दिनखालिनो जागोन। औ। फिन आरोबाव आफादगिरि सायख'नायाव बेले बेजे थासारिया सोमजिबावगोन नामा सानो? फिन आफादगिरि सायख'नायाव थासारिया बेले बेजे जाबावगोन होननानै सानो नामा? दालाय जोंनाव दाखालि जा नामखौ माने डिस्ट्रिक्टफोरनिफ्राय नामखौ होखादोंमोन बिनि गेजेरावनो सायख'नाय जागोन। सायख'नायाथ' जाय जेसेबां डेलिगेटफोर दं बिथांमोनहा प्रत्येक डिस्ट्रिक्टआव फैगोनथ' बिथांमोननि सायख'नायनि गेजेरजों बे जिनिसा जाना फैगोन आरो। गिबियावनो आङो गासैबो बर' हारिनि बर' थुनलाइखौ अनसायग्रा मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम आरो गासिबो बर' हारिनिसिम दिनै जे जोंहा BTC एकर्ड डे 24थि बे साननि आङो गाहाम हामलायनाय बयनिसिमबो बावहरग्रोबाय। आरो दिनै बेवहाय नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों बा इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों जोंहा माखासे फोसावनांगौ बाथ्राफोर थाबाय। नोंथांमोना बयबो मिथिगौ जे थांनाय जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोङो चिरां जिल्लानि बिजनी बरलागावनि थेंफाख्रि फोथाराव जोंनि 65थि बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनाय जादोंमोन। गिबि साननि थान्दै मेला मोजाङै जानानै थांदों। नैथि साननि अर्थात 10 थारिखनि मोनाबिलिनि जिथु थान्दै मेल थान्दै जथुम माने बडिखौ सिफायखांनानै गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाहांबायानोमोन केयारटेकार आफादगिरिनि सामलायनायाव आरोखि, सामलायथ' आफादगिरि गायसननायनि उनाव जोङो प्रेसिडेन्टखौ गायसनहांबायानोमोन। बेवहाय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बेवहाय सासेल' जिहेतु प्रेसिडेन्ट फैयाखिसै, सानै फैनाय जाहैबाय। आरो बे रोखोमनो लेङाइ आफादगिरि, नेहाथारिफोर आरो रांगिरि बे मोनब्रै पर्टफलिय'आव जोंहा आद्रा थादों आरोखि। नाथाय गाहाय नेहाथारि, बेनिफ्राय हिन्जावफोरनि आइजोफोरनि खथा लेङाइ आफादगिरि नीलिमा बसुमतारी, थरायना नीलिमा बसुमतारी आरो बेनिफ्राय सेक्रेटारिनि आइजोनि खथा बेबो
मुस्रिमा सोरजिला औवारि आरो गाहाय नेहाथारि हिसाबै जोंहा आगोलनि GS बिथां नीलकान्त गयारि बिथां साथामखौ बिसोर साथामखौल' जों सायख'नो हादों। सायख'नाया ओरैबादि जिहेतु बे सानै आइजोआ खथाखा नालाय बेयाव गुबुन जेरावबो केन्डिडेट फैयाखै आरो गाहाय नेहाथारिनि बेलायाव खुनु डिस्ट्रिक्टनिफ्राय सासेबो माबा केन्डिडेट फैदेराखै आरोखि सिंगेल केन्डिडेट आरो बिथांखौनो बयबो डिस्ट्रिक्टआ सापर्ट खालामनाय हिसाबै जों बेखौ रेजलिउसनाव थिखांनानै बेखौ गनायथि होनाय जादों आरो ओइदिनखालिनो जों रेजलिउसनाव थिखांखादों। दा जोंहा माखासे बिबानगिरिफोरखौ सायख'नांगौ खामानि थाबाय जेरैहाय आफादगिरि बेनिफ्राय लेङाइ आफादगिरियाव जोंहा सानै केन्डिडेट दङ। दा प्रथमाव जोंहा गपिनाथ बरगयारि दं बेनिफ्राय जोंहा दं सीताराम बसुमतारी आरो लेङाइ आफादगिरि हिसाबै जोंहा दङ दा प्रसान्त बर' सनितपुरनि बिथाङा आगोलनि GS बेनिफ्राय दङ आगोलनि गाहाय नेहाथारि कमलाकान्त मुसाहारि बिथाङा गुवाहाटि जिल्लानि आरो दंबावो जोंहा डक्टर प्रेमानन्द मुसाहारि बिथाङा जाबाय कार्बि आंलंनि आरो सासे दंबावो जोंहा तामुलपुरनि बिथाङा जाबाय बिनय कुमार नार्जारि बिथाङा थांनाय मावसुमाव माबामोन सेक्रेटारिमोन सासे 6 जन सेक्रेटारि थायो नालाय सासे GS साबाया सेक्रेटारि बिनि गेजेराव बिथाङाबो सासे सेक्रेटारिमोन आरो बिनिफ्राय दङ जोंहा सेक्रेटारियाव गोबां केन्डिडेट फैदों बयबो गावबागाव जिल्लानिखौ गावसोर मोजां मोननायखौ सायख'दों जिहेतु दा बे जोंहा साब्रै नांगौआव ओरैनोथ' सासे आइजो खथानि सासे मोनखाबाय जों सोरजिला औवारि बेनिफ्राय GS थाखाबाय बाखि जोंनो साब्रै नांबावगौ बे साब्रैयाव जोंहा 7 केन्डिडेट दं दा 7 बिजाथि दं बिसोरनि गेजेराव दङ गिबियाव आंबो सासे जाहैबाय बेनिफ्राय जोंहा माबानि गुवाहाटि पान्डु कलेजनि सासे लेक्सारार दङ प्रणब ज्योति नार्जारि बेनिफ्राय सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि राजेन बसुमतारी पद्मजरानि अम्बिका साहित्य एकाडेमि एवार्डी अम्बिका हाज'वारि बेनिफ्राय आगोलनि सेक्रेटारि प्रसान्त बर'नि समाव बिथाङा सासे सेक्रेटारिमोन बिथाङाबो आरो माबाबावदों बिथांनि मुङा फैबावदों बे जाहैबाय हरेश्वर नार्जारि बेनिफ्राय जनाइनि दिलीप बसुमतारी आरो बेनिफ्राय माबानिफ्राय कामरुप जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय अर्थात बक' साइडनिफ्राय आरोखि बाहाय जोंहा दङ हरिमल दैमारि बेनिफ्राय क'क्राझारनिनो सासे दंबावो जोंहा जोंसार नार्जारि गासै 7 बे 7निफ्राय साब्रैल' सायख'जागोन आरोखि खिन्थु दा ट्रेजारारावबो जोंहा सानै फैदों आगोलनि थाबाय जोंहा सतीश ब्रह्म आरो फैदेरबावदों जोंहा गुवाहाटि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय लहित चन्द्र ब्रह्म आरोखि दा जोङो जेसेबां जोंनाव केन्डिडेटफोर फैदों गायसनजानाय आरोखि बे गायसनजानायखौ लानानैनो जोङो केयारटेकार प्रेसिडेन्टनि सामलायनायाव जोङो भटखौ सुरु खालामबायमोन सुरु खालामफुनायावनो दावरावआ जानानै होबायना बेहाय जोंहा केयारटेकार आफादगिरिया सामलायथाव आफादगिरिया एबजर्ब खालामनानै दोनबाय आरोखि आद्राखौ जों उनाव खालामनोसै होननानै दा जों बे आद्राखौनो फैगौ फेब्रुवारि दाननि बे बोहैथि दाननिनो 22 फेब्रुवारि खालि अदालगुरि कलेजनि अडिट'रियाम हलावहाय जों खालामनो आवगायनाय जाबाय आरोखि आरो बियो मोनसे जिल्ला मोनसे बेलटजों जागोन आरोखि थारमाने बाहाय मोनब्रै बिबान दंना प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो ट्रेजारार बे मोनब्रै बिबाननि मोनब्रै बेलट जागोन आरोखि मोनसे डिस्ट्रिक्टआ प्रेसिडेन्टनिखौ मोनसे बेलट मोनगोन भाइस प्रेसिडेन्टनिखौ मोनसे मोनगोन सेक्रेटारिनिखौ मोनसे मोनगोन आरो ट्रेजारारनि मोनसे मोनगोन गासै मोनब्रै बेलट मोनगोन मोनसे जिल्ला आफादा आरोखि बिथांमोनहा थांनाय डेलिगेटआव
जायखौ थान्दै हिसाबै लानानै थांदोंमोन जुथुमसालियाव बा डेलिगेट हलावहाय जायखौ थान्दै हिसाबै लाना थांदोंमोन बिथांमोनखौ लानानै बे बेलटखौथ' बिथांमोना नुखागोन नालाय जों फोसावखानोसै बिथांमोना सोरनो होनो बै थान्दैफोरखौ लानानै डिस्ट्रिक्टआव सावरायगोन आरो मा जे जों सोरनो होनो सेक्रेटारियाव सोरखौ होनो प्रेसिडेन्टआव सोरखौ होनो भाइस प्रेसिडेन्टआव सोरखौ होनो आरो ट्रेजाराव जों सोरखौ होनो बे थिग खालामखानानै जिल्ला आफादनिफ्राय केबिनेट कमिटिया थांनानै भटखौ सोहैगोन आरोखि हजोंनो बेलट मोनगोन ओजों अदालगुरियाव जों बेलटखौ होनाय जागोन आरो बे बेलटखौ बिथांमोनहा गावसोर सावरायखानाय बादि थिक मार्कनि गेजेरजों बिथांमोनहा बेलट बाक्सआव सोगोन आरोखि जेनेबा हमना लादो आफादगिरिनि बेलट आरोखि सानै दङ मोनसे डिस्ट्रिक्टआ जायखिया सासेनि जायगायाव थिक मार्क होबानो बेखौ सायख'नाय जाबाय आरोखि बे थिक गुबुनफ्राबो बिदिनो जागोन आरोखि दा बेवहाय जोङो उदालगुरियाव लानायनि खारना ओरैबादि जाहैबाय मोनसे समाव नोंथांमोनहाबो हयथ' गोसोआव दङ आरो रायजो राजाफ्राबो गोसोआव दङ 2008आव दतमायाव बड' साहित्य सभानि मोनसे अधिवेशन जादोंमोन नङा होमबा बोसोरसालिया जथुमा जादोंमोन बेवहायबो जोंनि थान्दै मेला बेबादिनो आद्रा थादोंमन बडि दानाय समाव बेखौ जोङो बाहाय दाफुंजोबनो हायाखै किन्तु बेखौ अदालगुरिया बेखौ खुंनानै हरदों आरोखि रौतायावहाय खुंफुंनानै हरदों आरोखि बिथांमोनहा दा दिनैबो बिथांमोना जोंनिसिम प्रस्ताब हरदों जोंनावनो खुंनांगौ होननानै बिथांमोना प्रस्ताब हरदों आरो समस्त रिक्सखौ बिथांमोनहा लादों गोबां माने आब्रुथि आरो मददनि गेजेरजों रायजो राजानि मदद गेजेरजों बे जिनिसखौ बिथांमोनहा खुंनानै होगोन आरो जों सानदों जिहेतु जिल्लानि गेजेरावनो जिल्लानि आवथायावनो जिहेतु बिथांमोना सावरायखागोन बेवहाय एथ' गोबां गेदारिं हयथ' जानाय नङा आरोखि बिदि होंगो दोंगो जानाय नङा प्रत्येक डिस्ट्रिक्टनिफ्राय हयथ' 10-12 जन बिदि पार्टिसिपेट खालामगोनखौ जों नुहुरदों बेनिखायनो एथ' जाहामेला जों नुवाखै आरो मा बेनो आरोखि नंगौ थारैनो बे बाथ्राया नंगौ जों मिथिनायाव जों दिनैसिम बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव बे रोखोम बेलट पेपारनि गेजेरजों बेलट बाक्सु बाहायलायनानै प्रेसिडेन्ट सेलेक्सन जों खालामनाय नुवाखै ओंखायनो जों सानदों आरो मा दिनैनि दिनाव बर' थुनलाइ आफादा हारिनि मोनसे बिराद गोनां मोनसे आफाद जाबाय नामा इम्पर्टेन्ट बिराद ग्रेट इम्पर्टेन्ट जायनि थाखाय गासिबो मानसिफ्रानो बर' थुनलाइ आफादाव हाबनानै खामानि मावनो गोसो जादों आरोखि जों बेखौ जों देरगानायसो मोनदों आरोखि एक्सुवेलि गणतान्त्रिक देशआवहाय इलेक्शन प्रसेसा गाज्रि नङा बेखौ जों गाज्रि साननो नाङा आरोखि जिहेतु बयहाबो मावनो बर' थुनलाइ आफादाव मावनो गोसो दङ बे हिसाबै सुबिदा होनांगौ बेवहाय जोंनि डिस्ट्रिक्टफ्रा सोरखौ चয়েस खालामो बे बाथ्राया बिथांमोननि सायाव सोनारो आरोखि जोंहा सोर फैयो बेयाव जेबो माबा गैया आरोखि रायजोफ्रा जेखौ सायख'गोन डिस्ट्रिक्टफ्रा बेनो जागोन आरो बिबानगिरि सायख'नायाव थान्दैफोरा बेलट होगोन बिनि गेजेरजों जोबथा फाइनाल डिसिजन बेनो जोबथा औ थारमाने मोनसे बिबाननि थाखाय मोनसे डिस्ट्रिक्टआव मोनसेल' बेलटखा नालाय बिसोर सावरायनायनि गेजेरजों एखे साक्षात भाबै गावसोरनि गेजेरावनो थिक मार्क होनानै बेलट बक्सआव सानगोन आरो ओइदिनखालिनो जोङो जिहेतु बेलटखौ 11टानिफ्राय 3टासिम जों सोहोनाय जागोन 3टाहालागैथ' गासिबो डिस्ट्रिक्टआ सहैनांगौ गसाइगावनिफ्राय फैब्लाबो बा हजों जनायथनायनिफ्राय फैब्लाबो 1टासो बाजियावनो गासिबो प्रेजेन्ट जानो हागोन बादि जों आसा खालामदों बेनिखायनो जों थेवब्लाबो 3टासिम लादों आरो 3:15 जोङो बयनिबो सिगाङावनो जों जे एपइन्टमेन्ट जोंनिफ्राय माने केयारटेकार आफादगिरिनिफ्राय एपइन्टमेन्ट होखाबाय रिटार्निं अफिसार आरो पलिं अफिसार सासे रिटार्निं अफिसार आरो 3 पलिं अफिसार जोङो एपइन्टमेन्ट होनाय जाबाय दा बिथांमोनहा बे इलेक्सनखौ बे बिसायख'थिखौ सामलायगोन आरोखि बेबादि आरो ओइदिनखालिनो जोङो बयनिबो सन्मुखआव बयनिबो सिगाङावनो बे बेलटखौ साननानै ओइदिनखालिनो डिक्लेयार होगोन आरोखि
बिदि दा आसा खालामदों गासिबो डिस्ट्रिक्टआ जाहाथे मोजाङैनो पार्टिसिपेट खालामो आरो बेनि गेजेराव जाहाथे दावराव जाफिना जों बेखौ खुब जों आसाबादि आरोखि जाहाथे डिसिप्लिन भाबै थाङो बेखौनो जों आसा खालामदों आरोखि